बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखो आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 1 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ हाग्रा बिफानजों गुलि गावजानानै जिउ खोमानांनाय फुंखा बसुमतारिनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोसोखांनाय मेम'रेन्डाम दैथायहरदों इउपिपिएल दोलोआ। रायमना माहारियारि पार्कआव फरेस्टनि गुलिजों जिउ गोमानाय फुंखा बसुमतारिनि सायाव जुडिसियेल इनकुवेरि होनांगौनि दाबिजों इउपिपिएल दोलोआ मैया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथांनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोसोखांलाय दैथायहरदों। धेमाजि जिल्लानि कुमारिकाटायाव दैमानि रुगुङाव थानाय सुबुंफोरखौ जिल्ला खुंथायनिफ्राय होस्रांनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि गुरुभाषा प्राइमारि बड' साहित्य सभानि मावखुलिनि थासारिया जोबोर गाज्रि जालांबाय होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बेखौ फोसाबनानै होनो थाखाय आथिखालनि बिपिएफ दैदेननाय बिटिसि सोरखारनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिसिम रिन'भेसननि थाखाय आर'ज गाबदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुभाषा प्राइमारि बड' साहित्य सभानि आफादगिरि बाबुराम बसुमतारी बिथांजों लोगोसे दैदेनगिरिफोरा चिरां जिल्लानि बिजनीनि जीबानन्द बसुमतारीखौ बुथारनाय जाथायनि सायाव गाहाय दायनिगिरि अमृत सोरखारखौ फासि होनांगौनि दाबि एबसुनिफ्राय बुथारनायनि बोलि जानाय नखरनो अनसुंथाइ गथायनो दाबि दैखांदों। आसाम सोरखार आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनो दाबि फोरमायदों सबिलाल दैमारि बिथाङा। रङियायाव सुबुं सानखोनि सायाव सानसुमैफोरनि सावराय जथुमा खुंफुंदों। फैबाय थानाय सुबुं सानखोआव जों बर' हारि आरो बाथौजोमखौ लिरनांगौ आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबि दैखांदों आदित्य खाख्लारि बिथाङा। मख'नो गोनांदि बर'नि गुदि धोरोमा बाथौ, बेखायनो जों बर'फोरा जायखि धोरोमाव थाया मानो फैगौ सुबुं साननाय सेन्सासआव बाथौजोम होनना सिनायथि होनांगौ। लोगोसे कार्बि आलंनि बर'फोरा एसटि महरैनो सिनायथि होनांगौ आरो कसारि महरै साबकास्ट फोरमान बिलाइखौ लानांगौ होनना फोरमायथिदों आदित्य खाख्लारि बिथाङा। बाखि दा सेन्सास फैगासिनो, सेन्सासआव जोंनि बर' हारिया बर' हिसाबै सिनायथि होनांगौ आरो जिहेतु बाथौआरिजों बाथौ धोरोमानो जाबाय बर'फोरनि गुबै धोरोम, गुदि धोरोम। गतिके गासैनि थाखाय गासै गुबुन गुबुन रिलिजियास फेथआव थानाय बिथांमोनाबो जाहाथे बे गासैयाव गावखौनो बाथौइजिम होननानै जा परिचयखौ होयो, सिनायथिखौ होयो, बेखौ आं खावलायो ट्राइबेल संघनि जानानै सिसिटुवानि जानानै। आरो जायफोरा बर' राव रोङा खिन्थु बिथांमोनाबो बर', बिथांमोनाबो असमिया भाषी हिसाबै सिनायथि होआलासिनो गावखौनो बर' हिसाबै बे सेन्सासआव सिनायथि होनांगौ। बेखौ आं खावलायदों दिनैनि बे सावराय मेलाव जा। आरो फरेस्ट राइट एक्टनि खायफा जाहा दासिमबो इस्यु दं, बे माबा प्रब्लेमफोरा जोबाखै। गोबां जोंनि ट्राइबेलफोरा दासिमबो फरेस्ट राइट एक्टआव हानि मोन्थाइखौ मोननो हायाखै। जा लेन्ड राइट बे लेन्ड राइट्सखौ सरकारा थाबैनो होनांगौ, बे डिमान्डखौ जों खालामदों। गतिके फैबाय थानाय सेन्सासआव जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो आं एसटि हिसाबैनो इनामरेट खालामनो होदों। नाथाय बिथांमोना कसारि हिसाबै कसारि साबकास्टआव कास्ट सार्टिफिकेटफोरखौ लानांगौ, होमब्लानिया बिथांमोना सेडुल ट्राइब हिल्स कास्ट सार्टिफिकेट मोननो हायो अनलाइन। गतिके बिथांमोना जुदि एसटि हिल्सनि सार्टिफिकेट मोनोब्ला अल इन्डिया लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जामिनेसनफोराव बाहागो लानो हागोन। आरो नेसनेल इन्स्टिटिउटफोराव जा, बे आइआइएमआनो जा, आइआइटिआनो जा, सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजियानो जा, मोनफ्रोमबो नेसनेल टेक्निकेल इन्स्टिटिउटफोरावबो बिथांमोना एडमिसन लानो हागोन। गतिके बे एडभान्टेजखौ बिथांमोना लानांगौ होननानै आं खावलायो। डेभास्टेटेड फ्लाड माने हठात आपार आसामनि सराइदेउ, शिबसागर, जरहाट, गलाघाटनि मानसिफ्रा हरखाब दैबानानि गेजेराव गोग्लैबाय। गोबां मानसि जिउ जोबलांबाय आरो खायफा गोमानाबो दों होननानै खोनादों। बिथांमोननिसिम आङो गोसो गोथारनिफ्राय अबंलावरिसिम आङो आर'ज गाबो जे थाबैनो जाहाथे बे प्रब्लेमखौ माने सुस्रांनानै होयो, मोनसे जाहाथे नर्मेलसि फैयो। आरो सरकारखौ आं दाबि खालामो जे बिथांमोननो साफिसियेन्ट बा एडेकुवेट रिलिफ फान्ड जाहाथे डिस्ट्रिबिउट खालामो।
आरो गोबां अर्गानाइजेसनफ्राबो दासिम मदद होगासिनो जोंनि ट्राइबेल संघनिफ्रायबो मदद होनाय जादों CC2निफ्रायबो जों मोनसे टीम बेहाय थांगोन दिदोम दैमारि बिथांनिसिम राष्ट्रपति भवनाव सावरायनो हांख्रायनाय लाइजाम उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आंग्राजुलिनि सेथि गथ' दिदोम दैमारिखौ फैगौ 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानाव राष्ट्रपति भवनाव राष्ट्रपतिजों सावरायनो आरो ओंखाम जानो थाखाय हांख्रायनाय लाइजाम हरदों। दिदोम दैमारिनि बिफा कामेश्वर दैमारि आरो बिमा अकनि दैमारिया गोजोननाय फोरमायथिदों। दिदोम दैमारिया सासे मिथिंगा अनफावरि आरो समाज सिबियारि गाहायै मिथिंगा आरो जिब जुनार सरैखाथि खालामनाय खामानियाव मुखुब जानानै दङ बिथाङा। बे हांख्राय बिलाइया जाबाय जोंहा जितु कनजारभेसननि फारसे जितु कनजारभेसन ससाइटियाव जिखुनु खामानि मावबाय थानायनि हिसाबै जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो धोनस्रि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ धन्यबाद होनो गोनां जितु बिसोरजों लोगोसेनो आंबो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसेनो खामानि मावबाय थाबाय थानायखायनो माने सारमोननि थ्रुयैनो जा धोनस्रि डिभिजननि स्टाफनि थ्रुयैनो माने बे बुस्थुआ गोजौआव थांदों आरो लोगोसे बेबायदिनो हम जा जितु राष्ट्रपति बिथाङा आंखौ 15 आगस्टआव लिंहरदों लोगोसे मा होनो मोनानि ओंखाम जानायावबो बेलासिनि 6 रिंगायावबो बिथांजों जोङो एसे सावरायलायनाय आरो ओंखाम जानाय बे हाबाफारियावबो बिथाङा 15 आगस्टआव आंखौ लिंहरनाय जादों। ओंखायनो आं जोबोद गोजोननायबो मोनदों आरो बिथांखौबो हामबाय होननो सानो आङो जोंनि जितु भारतनि राष्ट्रपति बिथांखौबो हामबाय होनदों मानो होनबा आंखौ जितु इसिबां बेकवर्ड जायगा जितु जों भैरबकुन्दआवसो दोङो आरो लोगोसे जोंनि गामिया भुटानजों नांजाबनाय अरुणाचलजों नांजाबनाय अब्लाबो जे गुबुनखौ सायख'लासिनो आंखौ सायख'बाय बेनि थाखायनो माने आं गोजोननायबो मोनदों आरो बिथांखौ हामबाय होननोबो सानदों आरो लोगोसे मिडिया नोंथांमोनखौबो हामबाय होननो सानदों। नोंथाङा जागायजेननायनिफ्राय मा खामानि मावबोदों जायनि थाखाय नोंथांखौ दिनै राष्ट्रपतिया एबा जोंनि प्रेसिडेन्टआ बिथांजोंहाय डिनारावहाय एबा मोनाबिलिनि सावरायनायावहाय लेंहरदों मानि थाखाय नोंथांखौ गिबिनिफ्राय नोंथाङा मा खामानि मावबोदों एसे गुवारै बुंना होदो। आं प्रथम जेनेबा जों 2014आव जोङो स्टार्ट खालामदोंमोन जों माबाखौ JFMC बनायनाय हिसाबै आरो लोगोसे बिदिनो बे समनिफ्रायनो आं स्कुलावबो मावदों मास्टार मावनायजों लोगोसे आं दंफां लाइफां गायनायाव आं बाहागो लादों आरो लोगोसे मोनसे कमिटिनि आं प्रेसिडेन्ट हिसाबैबो दोङो जितु दंफां गायनायाव जितु दैसाखान्दा JFMC होननानै आरो लोगोसे बेबायदिनो बेल' नङा JFMCआवल' नङा नाथाय जोंनि BTRआवनो माने आं फ्राय खामानिखौ मावदों दंफां लाइफां गायनायल' नङा टुरिजिमनि खोथायावबो आं मावनाय जादों आरो लोगोसे बिदिनो जिब जुनार रेस्किउ खालामनायनि फारसेबो मावनाय जादों आरो लोगोसे बिदिनो हिउमेन एन्ड एलिफेन्ट कनफ्लिक्टनि फारसेबो जों मावनाय जादों जिहेतु आंबो मोनसे NGO 7 बोसोरनि उनाव आङो मा होनो स्कुलखौ गारनानै आं मोनसे स्कुलाव प्राइभेट स्कुलाव आं कम्पिउटार फोरोङोमोन बेखौ गारनानै आङो दंफां लाइफां बा जिब जुनारखौ रैखाथि होनो आङो कमप्लिटलि स्कुलखौ गारनानै आङो कमप्लिटलि बेयावनो नांथाबनाय जादों दंफां लाइफां गायनाय जिब जुनार रैखाथि खालामनाय बेयाव आं नांथाबनाय जादों आरो लोगोसे बेबायदिनो जोंनि भैरबकुन्द ओनसोलावल' नङा नाथाय बेलेग बेलेग जायगायावबो थांनानै माखासे खामानिफोरखौ मावनाय जादों बेबायदियैनो माने दासिमबो मावगासिनो दोङो दा आं मोनसे आरायना होननाय मोनसे NGO मावो आरो लोगोसे आं मोनसे मा होनो एलिफेन्ट रिसार्च एन्ड कनजारभेसन डिभिजनाव मावनाय जायो नाथाय दा एट प्रेजेन्ट जेनेबा प्रजेक्ट गैयैखाय माने आं कनसालटेन्ट हिसाबै दोङो आरो लोगोसे आं दा बेबायदियैनो दोंबाय थायो आरो लोगोसे जोंनि भैरबकुन्द इक'टुरिज्म कनजारभेसन ससाइटिनिबो आं सासे आफादगिरि हिसाबै दोङो भैरबकुन्द पिकनिक स्पटनि फारसे बेयावबो माने